आं थाजिम आं भिडिअ बानायनानै नोंथांमोननो नायहोनो मोजां मोनो। बेनिखायनो आं भिडिअ बानायो। नायदो नोंथांमोनहा दिनै आंनि भिडिअखौ। आं दा थांगासिनो दङ दतमा बाजाराव। दतमा सेरफांगुरि लामा बेयो। आं थाबायगासिनो दङ। बारा भिर नङा लामाया। गारि घोड़ा दङ। स्करपिय' थांलायबाय। बाइक नैबेयाव गंसे मन्दिर दं। बेयाव सारियालि लामा दं। बै जाहैबाय उपेननि थम भावरागुरि थांग्रा लामा। ओरै साहाथिं सेरफांगुरि, ओरैथिं फकिराग्राम। दखानफोरखौ नायदो। बेयावबो दखान दं। दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामला। बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। उननि भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।